हेलौ लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ जोंहा भारत सरकारनि मोनसे गोदान स्किम नोंथांमोना मिथिगोना मिथिया नोंथांमोनाबो जुदि सलार गभर्नमेन्टनिफ्राय जुदि फ्रियावनो नोंथांमोना सलारखौ मोननो लुगैदोंब्ला मोननो हास्थायदों बेखौ नोंथांमोना माबायदि मोननो हागोन बेनि सायाव नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम जाहाथे गुबुनफोराबो मिथियो नोंथांमोना थारैनो मिथिखागौ जा गभर्नमेन्टनिफ्राय जे गोदान स्किम ओंखारदों जेरै गोदान स्किम ओंखारदों बे गोदान स्किमा जाबाय जोंहा सलारनि सायाव बे सलारखौ माने जोंहा सूर्योदय जा माने प्राइम मिनिस्टारा जोंहा बेखौ जिहेतु लन्च खालामदों बा नोंथांमोननि गेजेराव बेखौ होनो होननानै प्रिपेयार खालामदों बेखौ नोंथांमोना माबायदि मोनगोन बेफोर सलार स्किमखौ बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फै जा बेफोर सलारनि जि एप्लिकेन्ट जानोबा नोंथांमोनाव माखासे जोंहा क्राइटेरिया दङ बे क्राइटेरियाफोरा थानो नांगोन जाहाथे जोंहा जिहेतु जा गंफ्रोमबो न'खराव जोंहा मा इलेक्ट्रिसिटि बिल थायो इलेक्ट्रिसिटिनि जि कनजुमार नाम्बार बे कनजुमार नाम्बारखौ आइडिखौ होनानै नोंथांमोना बेखौ रेजिस्टार खालामनांगोन आरो रेजिस्टार खालामनाया माबायदि खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोना देखायगोन फोरमायलांगोन आरो जोंहा बेसेबां साबसिडि बाजेट बेसेबां साबसिडि रां होनांगोन बेनि सायावबो नोंथांमोना बे डिटेल्सै नायनो हागोन आं नोंथांमोननो फोरमायलांगोन फारसेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय गोबाव खालामब्ला जोङो स्टार्ट खालामनोसै फार्स्टआवनो जोङो मा क्रम ब्राउजाराव थांदो क्रम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा लिरदो सलार रुफटप होनानै नोंथाङा सार्च खालामदो जेथिया सलार होयो अब्ला नोंथांमोननि फार्स्ट पेजाव बेयो नेशनेल पर्टेल फर रुफटप सलार बेयो जोङो मा क्लिक खालामदो सेकेन्डआव फार्स्टआव ओंखारनायाव बे जों क्लिक खालामबाय क्लिक खालामखांनायनि उनाव बेयो मोनसे पेज अपेन जागोन बेयो नेशनेल पर्टेल फर रुफटप सलार बेयो जोंना मा पर्टेला अपेन जाबाय बे पर्टेल अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन बे सोब दंजोबो इन्सट्राक्सन गासिबो इन्सट्राक्सनाव दंजोबो एप्लाइ फर रुफटप सलार बिदि दोङो साबसिडि स्ट्राक्चार बेसेबां साबसिडि मोनगोन बेनिबो स्ट्राक्चार दङ नोंथांमोना डिटेल्सै बे फरायनो हागोन बा हाउ टु एप्लाइ नोंथांमोना माबायदि एप्लाइ खालामनांगोन बेनि सायावबो बेहाय दङ ओमफ्राय इम्पेनेल भेन्डर्स बाय डिस्कम्स माने भेन्डर्स माने जोंहा जिहेतु दखाननि बा नों एजेन्ट हिसाबै माबायदि खामानि मावनो हागोन बेनि सायावबो जोंहा होनाय दङ नोंथाङा बे जुदि नोंथाङा माबायदि एप्लाइ खालामनो होनबा जोङो फार्स्टआव थानांगोन एप्लाइ फर रुफटप सलार बेयो जों क्लिक खालामनांगोन बे क्लिक खालामखांनायनि उनाव बे मोनसे पेज अपेन जागोन आंना नेटआ स्ल' बेनिखायनो स्ल' जागासिनो नेटआ बारा नाङा स्ल' जायो बिरादनो मोनसे अपेन जागोन अपेन जाबाय जोंहा बेयो मोननै माने अपसन दङ रेजिस्टार हियार आरो लग इन हियार जों फार्स्टआव मा खालामनांगोन जोङो फार्स्टनि बे रेजिस्टार हियाराव जोङो क्लिक खालामनांगोन रेजिस्टार हियाराव क्लिक खालामखांनायनि उनाव जोंहा मोनसे पेज अपेन जागोन बे मोनसे पेजआ मा जाहैगोन नैया नोंथांमोना गाहायाव नायबानो जाबाय स्क्रल डाउन खालामदों बे रेजिस्ट्रेसना जाहैबाय जोंनो मा फार्स्टआव जोङो मा जोंनि स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन आसामखौ स्टेटखौ सेलेक्ट खालामबाय नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट आं तामुलपुरखौनो सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय नोंथांनि इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन कम्पानि इउटिलिटि नोंथांमोननि बे सलार इउटिलिटि बेखौ इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसना माया जोंहा डिस्ट्रिबिउसन खालामो होनबा एपिडिसिएल माने आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड बेखौ जोङो सेलेक्ट खालामदो बेखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय जोंहा लास्ट पर्यायाव दङ जोंहा कनजुमार एकाउन्ट नाम्बार नोंथांनि न'खराव जिहेतु इलेक्ट्रिसिटि बिल फैयो बे इलेक्ट्रिक बिलनि जा कनजुमार आइडिखौ बा कनजुमार नाम्बारखौ बेहाय नोंथाङा होबानो जाबाय होनायनि उनाव जोंहा नेक्स्ट बाटन दङ नेक्स्ट बाटनखौ नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय जेब्ला नोंथाङा नेक्स्ट बाटनखौ क्लिक खालामगोन अब्ला नोंथांनाव मोनसे अटिपि फैगोन जेब्लाना अटिपि फैयो अब्लाना नोंथाङा बेखौ माने रेजिस्टार खालामनानै लानो हायो जेब्ला रेजिस्टारा जाखांगोन नोंथाङा एक्सट्रा माने मा पासवार्ड आरो इउजार आइडि मोनगोन बे इउजार आइडि आरो पासवार्डजों नोंथाङा मा खालामगोन नोंनि माबाखौ लगइन खालामग्रोनांगोन जेथिया आङो लगइन खालामोबा जोङो मा खालामनांगोन बे लगइन हियार होनना दोङो बे लगइन खालामदो लगइन खालामखांनायनि उनाव जोङो मा दङ नै लगइन टु एप्लाइ फर रुफटप सलार बे नोंथांनि माने मबाइल नाम्बार रेजिस्टार मबाइल नाम्बार ओमफ्राय नोंथांनि केपसा क'डखौ होनानै जों नोंथाङा
नेक्स्ट खालामनांगोन नेक्स्ट खालामनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे पेज अपेन जागोन पेज अपेन जानायाव नोंथांमोनाव मा क्राइटेरिया मा बियो नोंथांमोना एप्लिकेन्टनि टटेलि नोंथांमोना बेखौ फिल खालामजोबनांगोन फिल खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना बे लास्ट पर्यायाव साक्सेस जाहैगोन मा बिदों मा नाम बिदों मानि टटेलि नोंथांमोना बेहाय होजोबबानो जाबाय होजोबखांनायनि उनाव नोंथाङा बेयो साक्सेस लास्ट पर्यायाव नोंथाङा साक्सेसखौ मोनहैनो हागोन आरो बा साक्सेस जाहैगोन आं नोंथांमोननो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लाइक खालाम बिदिनो आरो जाहाथे गुबुनफोराबो मिथियो बा आं नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदिनो गोदान आपडेट लाबोबाय थानो हायो आं बेखिनियावनो नोंथांमोननो बेखिनि आपडेट हिसाबै नोंथांमोननो फोरमायबाय जाहाथे मिथियाखैबा नोंथांनि थाखाय गोनांथि होननानै आं सानो भिडिअखौ बेखिनियावनो आङो फोजोबनाय जाबाय आरो